जोबोद समायनाखा ना नायनो ओरैबायदि गुफुरखा नायनो अनथावथाव जेरै भिडिअआव बिदिनो मोगथाङावबो नायनो जोबोद अनथावथाव होनदो बिथांजोआ होनदो आसान गानहोदों नै हौवा गोदान लागोआ हिन्जाव गोदाननो सोदों जय गोथार जुलिनि जय गोथार जुलिनि जय गोथार जुलिनि हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं नै दा देलाय मालाय आङो लोगोनि हाबा जानो थांहांदों माने आंनि स्कुल फ्रेन्ड स्कुलनिफ्राय माने कलेजसिम सौबाय आरो जोङो ओमफ्राय दा जों थांनो ओंखारगासिनो देलायगासिनो बिनानाव गासिबो मिस्टारबो दं मिस्टारा इयाव गारि दिहुनगासिनो माने जोंनि न' खाथियावनो आरो जों दहायो फुङावसो फैदों शिबसागरनिफ्राय ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय रेडि जाबाय दा जों थांसै दायो हिन्जाव गोदानजों लोगो हमहैनोसै नोंथांमोनखौ ना फुफिया नै माइनाया नै रियाया नै लिनाया रेडि थांनो थाखाय बोरो फुफियालाय जायगाया जालाहाय माथो गारियालाय ससेल' अखा हानायनि थाखायनो गारि गाखोनांगौ जाबाय जोङो हेल' गाइस जोंहा थांनो रेडि नै दिदि ओइ दिदि बोरै नोङो आं लायबाय दङ माथो आंखौ नुला नुबाय दा नेनांगौ इसोरनोलाय आंखौ लांनाहाय मा एसेयाव मिलायनो मा होनदों अखा हाजोब्बायहाय र' आं बेसे लानोसै बिथांजोआ होनदो जेबो नङा थेंक इउ बेयो मानसिया बोरै फैखो नोङो ओंखाम जानोसै ओंखाम जाना हलु तुलुसलै नै थांसै दिदि हे हे हिन्जाव गोदाना अब अन्जु हाय सन्जु कनफिउज अन्जु सन्जु आं गोनाङाबो फनसो मेनफ्लांबाय थायो ओंखाम जाखांनानै आरामनो जिरायना दं जोङो बेनि फुराना लोगो ओमफ्राय आंखौ नायदो न'खौ हाफांफां जाबाय बेखौ नायदो फिसासा हाबा जाबाथाय मानसि एसे मोखाङा नुवाखै किमान हाफांफां जाबाय आं जाखांनानै जिरायबाय ओमफ्राय हौवा गोदानखौ नायनानै थांनोसै आरो दसे बिथाङा दासिमबो सिंगोलैनो दंथ'यो मोनथ'वाखै सोरनोबा नांगौबा कमेन्ट हरनो हागोन आरो बिथाङा सिंगोल दं दासो सफैदों नै दासो फै वेलकाम खबर काटि दे थिगानो नुवाखै हौवा गोदान बरायग्राफ्रा फट' जाबाय दोननानै पस्ट होगासिनो माने जाखाहाय माबायदि मोनदों आंबो एसे बिसोरो सिंगोल गोजा मिथिबाय ओइ मोजाङै सु मा होनदों मिनि बरायनांगौ मिनिनाया बारा जाबालाय नायनोसै दे खोन्थाबावलाय आबौ खोन्थाबावलाय मोखां बुखारो बरायथ'वाखैना
खामलायाव गाखोदो प्रतिमा मोजां बोराय दे नोंबो आंबो एसे एसे दे Dia juga masak. Agus lapor ayo. Apa dan kau? Apa dan kau? Ang mani hati nunangan dengan hati mana yang kamu sampai malam. Oh, ini sudah. Barai nangka. Barai nangka. Jadi baik. Kau pernah gak ada bedong nih? Mencoba dan. Asan kan ada nih, bawa kedan laga, jauh kedan ada. Wah ini kedan main lah. Nangnya tuh kok. Ini semai aja senjuan aja naik ada. Karena ada yang kurang sampai orang sih. Hey, mau hilari bina nau. Vlog banai gas nih. Terus itu sih vlog banai mana ya? Udah naik kumalai deh nih. Video ini gizer. Orang, kan tangla. Jauh kita nongkrong sini jangan gon, kerba. Tangsigan, ditangsia, habatannya tak kayak dong bayi. Ini tangsigan. Ada yang dengan leh? Tang bay. Hei, kam. Jai, jangan main ni. Lihat deh. Nei दा हिन्जाव गोदानखौ ड्रेस गानस्लाय होखांनानै बाहेराव दहरना लाबोबाय आरज खननो थाखाय माने हाबा दाननो थाखाय आरो बिसानावनो हिन्जावनि नखरनावनो माने हाबाखौ दानना लांसिगोन आरो नै दा जिरायबाय दा आरज खननो नागिरबाय नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो So guys नै सोरखौ लोगो मोनखो एम महिलारि बिनानावखौ लोगो मोनबाय लोगोनि हाबायाव नों इसानि मा जायोमोनलै आङो इसानि हिन्जाव गोदाननि बिमानैनि बिहामजो ओमफ्राय नों एबारसो फार्स्ट टाइम फैदों नामा ओं जनायाव एबारसो फार्स्ट टाइम फैदों माबायदि मोनदों मोजां मोनदों न'आवनो थानाय बायदि मोनदों
मोनदोंना मोजांखौनो मोनदों माला थांफिनगोन थांफिननाया माबा गाबोन समफोर बिथांखौथ' बयबो सिनायखायो जानांगौ होनदो महिलारि बिनि भिडिअसफोरखौ नायनानै जोबोद मोजां नाङो आरोना ओरैनो भिडिअ बिराद मोजां नाङो आंथ' नायनानै आंबो नोंखौ मिथियामोन ओमफ्राय दहाय इउटुबार होननायखाय आं नायनो नागिरबाय सोर होननानै ओरैनो फिसा आं ओरैनो मालाबा ब्लग खालामो आरो दैलि नङा बानायबाय था बिदिनो माब्लाबा नङा माब्लाबा नायनोसै साक्सेसफुल जालांगोन आंबो माब्लाबाबो सानाखैमोन इफोरबायदि बयजोंबो सिनाय जानाय जागोन होननानै बिदिनो बयबो अनसायबाय रायजोफोरनि अननायावनो दा माबाबाय आरो साक्सेसफुल जाबाय नंगौ दा बिथाङा जोबोद गुलु मुलु ओरैबायदि गुफुरखा नायनो अनथावथाव जेरै भिडिअआव बिदिनो मोगथाङावबो नायनो जोबोद अनथावथाव होनदो थेंक इउ स' माच थेंक इउ नायदो भिडिअ नामा जोबोद समायनाखाना नायनो थ' थांफिननोसै आखाइ हमसिगोन खोमालै ने टें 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 What? जिलि इयावसो लानो नायनांगौ Bokang, Pablo mabaw na bokang, keprom mo bokang. Oh, अच्छा वो गोदान खौसो होनदों Belum, Pablo umnan bokang. हौवा गोदानाबो खुलुमबायना Keprom mo bar kulum. Ani kulum. Bokang na Pablo na bokang. Pablo na bokang. पाब्लिकखौ मिथियाखै खोमालै बिसोरा हारसानि होनदोंब्रा Dia umnan sekali deh, dia umnan. नुला दाना सिन्दुर फोननायखौ नो दुर्गा इखिसोला सिन्दुर फोननायखौ एसे Sonatçı, minatçı. Şeyde sonatçıyım. Yonu namjan ketar joli. Niye? Sektörde sonatçıyım. Umdatman. Sektörde Talakot. Enak kage ekelakot. boru bizi. Burang lelakot. Jai Gathar Jolini. Jai Gathar Jolini. Jai Gathar Jolini. Belum na ayo na kena. Jai. Ne gibi de? Gune. Angli tu. खुलिनो हागोन नायाखै ओरैनो खुलिना होआखै खुलिना हो नोङो हाबा दे Mabaku besi mana? Singaw. सिङाव
Kulum nade kulum. Siap. Sirai. 이슬라시간 주스로? 슬라이 더 하면 안 돼. Sinaki lade hinjauनि नखरनि sinaki. Jauh lagi Tapi jauh lagi sih. सिनायबाय पनसुमिनि खरा दादा नुथारदोहाय Bên này, mà cái này về lấy. Rồi yêu con dây yêu rồi. neng nuwakhै औ Gajah ke dalam diam di deh. Gajah ke dalam diam deh. महिलारि Hah? Oh. Oh. Dano suwi ba semasakan kama? Stand up. 이거 랑바 싫어. 나. 누구 당할 거야? 당아. 아이, 괜찮아? 나 말하자.
थांसिगोन हिन्जाव गोदाना हिन्जाव गोदाननि गारियाव थांसै नामा नायनो हरदो सेन्देल सन्जु खाथियाव चलो चलो गिरदो बिब'लाय बोरो ना हरदोंखौ थांबाय सेंग्राफ्रा हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ लाबथादों फैसा बिदों ओइ नै हे सर फैसा बिग्राफ्रा नै जोंनो गारिखौसो नांगौ थांसै जोंहा नै दाबो फैसा होआखै नालाय दाबो थांनो मोनाखै नेथाबगासिनो गारिया लारि लारि नै हिन्जाव गोदाननि गारिया थांबाय गारिया खैखानसो जागोनथाय 10-12 जागोन खोमा फिसा गारि मेजिक गामिनि मानसिफोराबो दिनैनिबो थांगोन नालाय थांबाय दं नै लारि लारि गारिया जोंहाबो थांनोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन टाटा बाय बाय लाभ इउ अल गाइस गुड नाइट